खुलुमबाय। आं आरो बिस्वजित दैमारिया दिनै फिन बुंबावदों बयखौबो थांखिनानै, दिनैनि बे खैफोदनि सम आरो जेराव मोनसे जोबस्रांनाय मोनसे बिजानु फैदों बा भाइरास फैदों, कर'ना भाइरास होननानै, जायखौ बयबो मोजाङै मोनथिगौ। आरो कर'ना भाइरासनिफ्राय दिनै कभिड-19 बा कभिड-19 बा कभिड-19 होननाय जि मोनसे बेमार सोमजिदों आरो जेखौ फाहामनो थाखाय दिनैसिम खुनु मुलि ओंखाराखै। आरो बेजों दिनै जिखिनिया जादों, बे फ्रायानो दिनै जिउ खोमानो गोनां जादों। जे बे समाव जोंनि गोबां रायजो राजाफोरखौनो माने बे बेलायाव बाराद्राय सिरियास जायैखौ नुदों आरो बेखौ नुनानै एसे साननो गोनां जानानै फैदों। बेखौ आङो मोनदांदों जे दिनैहाय सारा भारत नाङैनो फैगौ 14 एप्रिलसिम लकडाउन खालामनाय जादों। लकडाउन माने टटेलि बन्द खालामनाय जादों। खार'ना जाहैबाय, जिहेथु बे बेमारखौ सोखानो हाया आरो बे बेमारा सन्देरोब्ला जायनाव नांगोन बा जायखौ लोगो मोनगोन, जायजों थागोन, बेनावनो सन्देरफायो। बेखौ होबथानो थाखाय सासेया सासेजों लोगो मोनलायैनि मोनसे राहा जे बे लकडाउन होनाय लोगो जों गारि मथर गाखोनाय नङा, जों बाजाराव थांनाय नङा, जों आलासि जानाय नङा, जोंनि न'आव रावबो फैनाय नङा। आरो अब्लाना बे जिथु भाइरास, बे भाइरासा जोंनि न'सिम सफैया बा जोंनाव सन्देरा। नाथाय बेखौनो जोंना गोबाङानो बुजियाखै जे बेफोर बुस्थुखौ बारै बारै बुंसेयावबो दिनै बे बन्दबाबो लामा सामायाव ओंखाराखैब्लाबो फाबा ज' जिरायदों, ज' जादों, ज' माने गेलेलायदों। बेफोरबायदि माखासे माने नुथायखौ नुनो मोनदों। बे जोंनि थाखाय डेन्जार। दा जोङो गोबाङानो थाल गैया जे दिनै जोंनि माने आसामाव बायह्रा रायजोआव खामानि मावहैनाय गोबां मानसियानो न' फारसे गिदिंनानै फैफिनबाय। आरो आं दिनै बाक्सा जिल्लानि, आसामनिनो बा बिटिसिनि, आं बाक्सा जिल्लानि, जोंनि बाक्सा जिल्लायाव 4000निबो बांसिन आसामनि बायह्रायाव खामानि मावफैनाया दा फैफिननानै दङ। दा दिनै बिसोर सोरबा केरेलायाव खामानि मावहैदों, सोरबाया बेंगालराव खामानि मावहैदों, सोरबाया बम्बेयाव खामानि मावहैदों, बेबायदि गुबुन गुबुन रायजोआव खामानि मावदों, जेराव अलरेडि कर'ना भाइरासा माने जाबाय आरो जेराव मानसि थैगासिनो दं। जुदि बेफोरजों फैफानांगौब्ला जों जुदि साबधान जाया, अब्ला बेफोर मानसिनि न'खराव माने गासिबनावबो बे भाइरासा बारदेरगोन। आरो बे भाइरासा बारदेरनाय लोगो लोगो आरो बे न'खरनि मानसिया जायजों सोमोन्दो लाखिगोन बा जायजों खाथियाव थाफागोन, बिसोरनावनो बे भाइरासा बारदेरफागोन। होमबा माबायदि गिलु बालु जानो हागौ, बेखौ जों बयबो साननानै नायनांगौ। दिनै जोंहा बे बेमारिफोरखौ लाखिनो थाखाय जथेस्थ' जोंहा हस्पिटेल गैया। जोंहा हस्पिटेल दंब्लाबो बेवहाय बिसिना गैया। जोंहा बिसिना हस्टेल थाबाबो जोंहा डाक्टर गैया, नार्स गैया। आरो जोंनि हस्पिटेलफ्राव कारेन्ट गैया, दै गैया, गोबां अभाब। गथिखे जोङो बेवहाय मालाबाबो बेफोरबायदि जुदि भाइरासा जानानै साग्लोबसारोबा जोङो माने दान्दिसेनि थाखायब्लाबो थाहैथ'नो जोंहा बेबायदि सुबिदा गैया। ओंखायनो जों गाव गावनो बिनिफ्राय बासायनानै थानांगोन। आरो जों बयबो साननाया मोजां, न'खराव जुदि सोरबा सासेनाव बे भाइरासा जाबायबा न'खराव जेसेबां दं बिसोरखौ क्वारेन्टाइन होननाय मोनसे जायगा बानायदों। क्वारेन्टाइन माने जेबो गैया, हारसिङै दोननाय, आलदायै दोननाय जायगा खालामदों। खारन बे न'खरनि मानसिफोरनाव भाइरासा बारदेरजोबनो हागौ, होमब्लाय बिसोरखौ लांनाय जायो। बेबायदि जुदि 100 घरा जायोब्ला, होमबा मोनसे न'खराव साबा गाहाम मानसि थायो, होमबा साबा आरो 100, 500 जन मानसिखौ जोङो क्वारेन्टाइनाव दोननो गोनां जायो। आरो बेबायदि जुदि माने 100 जन माने मानसिया जुदि 500 जन बिदि जायोब्ला, 500 जननि उनाव हाजार हाजार मानसिनाव बारदेरहैगोन। आरो दा बे स्टेजआ जोंनाव फैगासिनो दं। ओंखायनो बेनिफ्राय खुब साबधान जानांगौ। लामायाव ओंखारनो नाङा, लोगो दिवाफोरजोंबो जों लोगो हमनो नाङा, नांथाराब्ला बाजारावबो जोङो थांनो नाङा। बेखौ आङो गले गले खावलायदों। जों डिसिप्लिन भाबै जोङो सोलिनांगौ। मोनसेया जाहैबाय जे जोंहा जानाय लोंनाय अभाब जाखागोन, जाखाथारगोन। मानो जाखाथारगोन? जे दिनैहाय सारा भारतावनो लकडाउन जादों, बन्द जादों। सारा भारतावनो बे बेमारखौ लानानै बयबो गिदों। होमब्ला बायह्रानिफ्राय जि माइरं, संख्रि, सिनि, दालि, आलु, पियास, जायफोर बुस्थुफ्रा फैबाय थायोमोन, बेफोर बुस्थुआ दा फैनाय नंला, बन्द जाथ'सिगोन। होमब्ला कन्टिनिउ जुदि एक मासनि उनाव 2 मास, 3 मास, 4 मास बिदिनो जुदि हालादा थांबाय थानांगौब्ला, अबस्थाया थांबाय थानांगौब्ला जोंनाव आंखाला फैगोन। बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जों सोरनिबा सायाव सोनारबा जाया, सोरबा सरकारखौ रायबा जाया, सोरबा मन्त्रिखौ रायबा जाया। जोंनाव जि दं बेखौनो जों बोरैहाय मेनटेन खालामनानै सोलिनो, बेखौ जों साननो रोंनांगोन। ओमफ्राय बेराफारसेथिं जों जाहाथे फैगौ 5-6 बोसोर जायोब्लाबो जोंनाव जानाय आदारा जोबा, बिनि थाखायबो जोङो राहा लानांगोन। ओंखायनो जों दिनै जुदि बोथिथाम जादोंब्ला जों बोथिनै जानानै सेभ खालामनांगोन। आरो बोथिनैखौबो जुदि बोथिसे जानो हायोबा आरो बे मोजां। सानसेयावनो मोनदों होननानै ओंखामजों बेदर, ना आरो बेजों लोगोसे मैगं ओंख्रि संदेरनानै सानसेयावनो जों बुरजा जोंनि आदारखौ फोजोबनानै लाया जासे जोङो लिमिट जानो सोलोङोबा मोजां। जे जों जुदि दिनैहाय। दाउ बेदर जागोनब्ला जों दालिबो जानो नाङा, मैगंबो होफानो नाङा, लाब्राबो होफानो नाङा। जों बे बेदरखिनिखौल' जानानै थाबानो जाबाय। दाउबा दाउ बिदै संनानै जाब्लानो जाबाय। बेयाव आरो आलुबो होनो नाङा, दस्रा मैगं होनो नाङा। बेखौ जोङो गाबोन जानो थाखाय लाखिनानै दोन। थिग बेबायदिनो गोबाव सम जाय मैगङा थायो, बे मैगंखौ जों दा नस्थ' खालामना लानो नाङा। जोगोनारा गोबाव थायो, 6 मासबाबो जों जाजायो। जोगोनारखौ दा बाहाय, खुमब्राखौ दा बाहाय, लावफोरखौ दा बाहाय। जेसेबां जोंहा कबि दं, जोंहा बेफोरबायदिनो माखासे बिलाइनि मैगं दं, भेन्दिफोर दं, बेफोर मैगंफोरखौ जोङो जा। जोंहा खांख्रिंखला दं, जोंहा पटल दं। जोंहा जुदि बेफोरबायदि माखासे मैगंफोर दङब्ला, जायखौ जोङो गोबाव सम लाखिनो हाया, बेफोरखौ जों दा जा। जेखौ जों थारुन, थास' बेफोरखौ जों लाखिनो हायो, बेखौ जों दोनबाय था। थासुमलिफोर दङब्ला जों बेफोरखौबो दा दोनबाय था, जाहाथे माइरं गैयि समाव बा माखासे जाग्रा आंखाल जानाय समाव बेफोरखौनो जों रुनानै जानानै थांनानै थानो हायो। ओंखायनो बेफोरबायदि मोनसे साबधान खालामनांगोन, खारन बे देश नाङैनो जानाय। गाबोन समफोर साप्लाया टटेल बन्द जाजोबसिगोन, खुनु बुस्थु फैनाय नंला। होमबा जोंनाव जि दं बेखौनो जों थिनानै जानो रोंनांगोन। बेनिफ्राय गोबां आबाद जों दानो मावनांगौ, जायफोर बेबायदि मास मोननै मोनथामनि उनाव ओंखारबाय थागोन। दिनै जोगोनार गायनो हायो, दिनै जों खुमब्रा गायनो हायो, बेफोरखौ जों गायनांगोन। बेबायदिनो माखासे थास', थारुन जों गायनो हायो, बेफोरखौबो जों गायनांगोन। दिनै जुदि थालिर दंबा थालिरखौबो जों मोजाङै जोथोनाव लाखिनांगोन, जाहाथे फैगौ 6-7 मासाव बेबायदि मोनसे आंखाल फैयोब्लाबो जों बिकल्प हिसाबै थांनानै थानो हायो। गतिके गामिनि मानसिया बिसेस करि गिनांगौ जेबो गैसिना। गामिनि मानसिया धैज्य थानांगोन, गामिनि मानसिया बेफोर आबादखौ खालामनांगोन, गामिनि मानसिफ्रा बेबायदिनो जिउ खांनांगोन। गामिनि मानसियानो बयनिख्रुइ सुगाव थासिननो हागोन। टाउन सहराव बायह्रानिफ्राय साप्लाय फैयाबा रावबो जेबो मोनजाया। ओंखायनो जों गामियाव थानाय मानसिफ्रा बेखौ बांसिन नोजोर लाखिनाया मोजां आरो बेफोर आबादफोरखौ जों मावनाया मोजां। दा माइनि बोथोर, जों हागौमानि माइ साय जुदि फोनानै लायो, गायनानै लायो, निस्सय दानथामनि उनावनो जोङो माइखौ हानो मोनगोन आरो जोंनि जानाया माइरं दैरङा बेजोंनो जोंहा फैफिनबाय थागोन। गतिके आं खावलायदों गुरैयै, बेफोरखौ जों सानदो दा जों बोरैहाय थांनानै थाथ'नो। टाउन सहराव थांनाय जुगा जोबथ'बाय। मोनथिया बे कर'ना भाइरासा गाबोन समफोर लासैनो खमायोब्लाबो टाउन सहरा माब्लासिम खला थागोन, बायह्रायाव जों माब्लासिम हाजिरा मावहैनो हागोन, जों बुंस'नो हाया। ओंखायनो जिखिनि हा हु एसे दं, बेखौनो जोङो दा माने बोरैहाय फैबाय थानाय बे गाज्रि अलखद समाव, बुहुम नाङैनो जेराव मुलुगनाङैनो मोनसे अलखद फैदों, बेयाव जों बोरै थांनानै थानो, बे खोथाखौ जोङो सिन्था खालामनांगोन। दिनै गभर्नमेन्ट हिसाबैबो बिटिसि नि मानसिखौ आं स्पेसियेलि बुंदों जे बिटिसि आव कड अफ कन्डाक्ट नांनानै दङ। अफिसारफ्रा गोसो बायदियै खामानि मावनो हाया, जेथिंबो आखाइ हमथानाय। बेबायदियाव जों गावनो गाव बुजिलायनानै गावनो गाव जोङो राहा लामा लानांगोन। सोरनिबा सरखारनिफ्राय फैनानै, सोरबा अफिसारा फैनानै बुंफैनायखौ जोङो नेनो नाङा। दिनै कड अफ कन्डाक्ट दं। राजखान्थि हान्जाफ्राबो जिहेथु कड अफ कन्डाक्ट दं, जिखुनु समाव इलेकसन जानो हागौ होननानै सानदों, बेखायनो बिथांमोनाबो राजखान्थियारि नोजोरजों नायनानै गावबा गाव राजखान्थियारि देरहानाय जेननायनि बाथ्राखौ थारैनो सानगोन। जों बेफोरखौबो दाय हमनानै आरो लाब गैला। दा जों जेरै हागौ गाव गावनो जों बोरैहाय थांनानै थानो हायो आरो फैबाय थानाय समाव बोरैहाय बे आंखालनिफ्राय बारग'नो हायो आरो बे गिलु बालु भाइरासनिफ्राय जों मालायजों लोगो लादेरा जासे, खुनु भाइरास गोनां मानसिनिफ्राय जोंनाव हाबदेरा जासे जों बोरै थानो हायो हारसिङै बे मास मोनसेसोखौ, बेखौ जों गाव गावनो मानसिक भाबै प्रस्तुत जानांगोन। जों गावनि गोसोखौ थिग खालामना लानांगोन आरो बेफोरखौ जुदि जों खालामनो हायो, जोङो हामगोन। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, बे अलखद समाव जोङो मानिनानै सोलि बे लकडाउनखौ। जों खुनु बायह्रायाव ओंखारनो नाङा नांथाराब्ला, आरो जि दं बेखौनो जा। आरो बे जानाय बेसादखौ सानसेयावनो जों फोजोबनानै लानो नाङा। एसे एनै उननि समखौ जों नायहरनांगौ, जाहाथे 5-6 बोसोर, माने 6 मास, 5-6 मास लकडाउन जायोब्लाबो जाहाथे जों मालाबाबो आंखालाव गोग्लैया, एसे एसेब्लाबो जोङो जानानै थानो हायो। गोजोन्थों।